जों दायो जराफुख्रि प्राइमारिनि जानाखि गायसनजेननायनिफ्राय 25 बोसोरनि सिगाङाव बे ओनसोला माबायदिमोन आरो फोसाबनाय बाथौ धोरोमखौ लानायनिफ्राय गायसननायनिफ्राय दिनै माबायदि परिबेगाव माबायदि समाजाव जोंफोर गुस्लायनो हाखो बेखौ जोंफोर मिथिनो लुबैदों। जोंनि गेजेराव दङ गायसनजेननायनिफ्राय गोबां खस्थ' खालामनानै सुबुं माहारिखौ फोजाखांबोनाय जोंनि गेजेराव गाहायला सुबुं दङ। बिथां आबौनिफ्राय जोंफोर मिथिनो लुबैदों दिनै बे जराफुख्रि प्राइमारिया फोसाबनाय बाथौ गायसनजेननायनिफ्राय जानाखि गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बाथौ फोसाबनायखौ जेनेबा गायसनबोबाय बे गायसनबोनायाव 25 बोसोरनि सिगाङाव माबायदिमोन बेखौ एसे फोरमायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। इयावनो जोंनि बे जराफुख्रि ओनसोल 25 बोसोरनि आगोलाव गथै सारिगिदिं हाग्रा मैदेर मै मोसा दङमोन। बाहाय जोङो दा बायदिसिना धोरोम सोरबा बर'आ माबा संकरि सोरबा जयगुरु सोरबा बायदिसिना धोरोमजों सिबिनानै आग्रो मोनाखैमोन। बाहाय धोरोमा मोनसे खौसेथि होननानै नै लासै लासै जोङो बाहेरायाव थाङै नै बिथिं थांनाय बहाबा आलासि जानो थांनायाव नुबोनानै बाथौ धोरोमखौ मोजां मोननानै जोङो 25 बोसोर जालांबाय। जों मोजां मोननानै बे बाथौ धोरोमखौ जों मेलेमजिबिफोर जेरोखोम देखायबोदोंमोन मानसिया खौसेथि जानांगौ धोरोमजों लोगोसे मानसिया डेभेलप जानांगौ होननानै जोंनि हारि गाननाय जोमनायखौ लानानै जोङो नुबोनायखाय जों दिनै बे बरमुखुलि आरो सागुलिसार मैदेरसालि आरो जथायफारा बाथौफारा गासै जोङो खौसे जानानै नैबे जोंनि एरै जराफुख्रि बाथौ गौथुमा मोनसे दालाय आफाद दानाय जादों। बाहाय दिनै आंल' नङा दिनै जोंनि बे एरियायाव 15 गं गामिया जोंनि हरिसिङा आन्सलिकजों जगाजग जानानै जोङो प्राइमारि हिसाबै गायसनदों। दा बाहाय जोङो जोबोर मोजां मोनबाय लैहोर नैबे दा हारसा ससे बर' ससे राभाफोर माखासे दङ बिथांमोनाबो मोजां मोननानै जोङो नैबे जुबलि मोनसे जोङो जुबलि खुंदों नैबे दिनैनि अक्ट'आव दिनैनिफ्राय 2 सान जाबाय बे सोलिगासिनो दङ। जोङो जोबोर मोजां मोनदों गाजा गोमजायै लैहोर गासिबो हारसा बर' फैनानै गासिबो गाजा गोमजायै सालायगासिनो दङ। दा बाहाय जोङो सैथ' होननानै साननानै लाबाय बाथौ धोरोमखौ धोरोमा जोबोद नंगौ। दिनै मेलेमजिबिफ्रा बे धोरोमखौ लाबोआमोनब्ला जोङो बायदि गुबुनाव थांगौमोन बादि जोङो नुहुरदों। दिनै बेखिनि गोदो गोदायनिफ्राय जोङो उन्दै समाव बा सेंग्रा समाव जुदि बेफोरबादि धोरोम दं होननानै मिथिनायमोनब्ला जोङो एसे साबसिन आरो गुवारसिन खालामबावनो हागौमोन। फोसाबनाय बाथौनि गायसनजेननायनिफ्राय बिनि सिगाङाव मा सिबियोमोन बेखौ एसे फोरमाय। बिनि सिगाङाव बेखौ माबा बोराइ बाथौनो होनोमोन। बे माबा दाउसा हानाय अमा दाननाय फारौ हास'नायमोन आरो बेखौ जों सानना मोनबाय दा नंगौ सैथ' इसोरा जिबन थैखौ जाया। जों दा लासिं मोनो जोंखौनो बिराद दुखु मोनो। जोङो जायोना जायामोन इसोरा जों बेखौ मिथियामोन आरो खिन्थु हास'योमोन जोङो दानोमोन जोङो बोरमा दानोमोन मेमे मुमु आरो बे थारनाय माबा मोनसे खालामो मानसिया सुवा जानायखौ दिनै बुंनांगौ गोनां जाबाय आङो। सुवा जानायखौ मा खालामोमोन गोदोनि बोराय बुरैया माबा सिगुन खि दाउ खि मानसि खि लगायनानैसो जाहोयोमोन। नाथाय बियो साफा जानो नागारि लेथ्राखौसो जाहोसिननाय मोनसे माबा दंमोन गियान दंमोन गोदोनि बोराय बुरिया। नाथाय जिहेतु बोलि बाथौ जेनेब्ला दाउफोरखौ बोरमाफोरखौ हाथारनानै बेबायदि इसोरखौ सिबिनाय जायोमोन बेखौ माबायदि गारनो हाखो बेखौ जोङो सानबोबाय। बाय बहुद मानसियानो बुंदोंमोन सानैसो मानसिया जेनेबा माबा मोदाय जाखांनाय बबा माबा जांख्राव जाखांनायफ्रा बुंनानै जोंनि बिखायाव सोबाय। बे ओरैबायदि बाथौ धोरोम फुजि बाथौ धोरोम होननानै बुंनाय लोगो लोगोनो जोंबो सानबाय। बिनि उनाव बे मोदाया सयथ'मोनमोन नामा मानसिफोरखौ एसे लोमजानाय साजानाय खालामदोंमोन गेजेराव। बेनिफ्राय जोङो सयथ'ना सयथ' सोरबा गारहां बाथौखौ बिबार बाथौखौ फुजिला खुलुमला होननानै बुंनायाव जोंबो एसे बोरैबा नार्भास जाबायमोन गोसोआ।
उनाव जोङो बिदिया जानाय नंला होननानै जोङो बे देहा लोमजानाय साजानाय बेमारखौ जोङो दुखु सहायनानैबाबो खमसे खम बोसोरबासिम मोदायजों देहाजों नांजाबथारनानै एसे रायख' रैख' खालामनानै जोङो साफा खालामनानै नैबे बिबार बाथौखौनो दासिम फुजिगासिनो दङ खुलुमगासिनो दङ दा जोंनिफ्राय जोङो बै मोदाय जिखौ जों फुजिनायमोन बेखौ जोंखौ नागारनानै थांबाय होननानै जों साननानै थाबाय आरो नोंथांनि गामिनि मुङा मामोन आंनि गामिनि नामा बरमकुलि धर्म आदसा नोंथांनि मुङा धीरेन बसुमतारी आदसा नोंथाङा दायो बेसेसो बैसो जाखो आं 65 आदसा आथिखालाव मा मावनानै जागासिनो दं आं आथिखालाव खेथि खालामदों आरो साहा बागान एसे दङ बिगाबा बेजों थुक थाक सोलियो बर्थमान आंना फिसाफ्राबो सासे फिसाला मेट्रिक पास जाबाय सासेया जायाखै फिसा हिन्जाव 3 हाबा जाजोब्बाय आरो फिसालाबो हाबा जाबाय बर्थमान खेथि खालामनानै आङो थुक थाक सोलिनानै दं आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव माबाफोर उसुबिदा जादों नामा जेबो उसुबिदा जायाखै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोननानै दिनै दान होनानैबाबो जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंदों बयबो गोसो गोथारै जोङो न'सेयाव जोङो 15 गं गामिया न'सेयाव जोङो 3,000 खरि रां हरनानै जोंखौ खुंफुंदों आरो जि हायो बाहाय सोरबा 3,000 2,000 1,000 जोङो बारा हरदों आरो माइरं सोरबा 10 केजि सोरबा कुइन्टेलसो ओरैबायदि माइरं हरनानै जों बेखिनिखौ जाफुंहोदों गोबां रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थिग बेबायदिनो जोंनि बे एरिया जिहेतु हाग्रा बंग्रा बेबायदि गोनजामोन बेजों लोगोसे दिनै फोसाबनाय बाथौ धोरोमखौ लानायजों लोगोसे सरकारनिफ्राय जानाखि अनसुंथाइ बे अनसुंथाइ मोननायजों लोगोसे दिनै फोसाबनाय बे समा जोंनियाव सफैबाय बयबो रायजो राजाया बेखौनो आसा खालामदों इयुनाव बिथांमोना गुबुनफोरबायदिनो बेबायदिनो जौगानाय हाबाफारिफोरखौ लानायजों लोगोसे बयबो सुबुं माहारिया मोजाङै जौगालांनो हाथों बेखौनो आफा इसोर बोराइ बाथौनाव बयबो आर'ज खालामनाय